खुलुमबाय। गिबियावनो बाथौ बिबुंसारनि मानगोनां दैदेनगिरि आरो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आंनि मुङा मुसिथिलि बर', जिल्ला उदालगुरि, टंला बियाब, गामि गरगास, लासो, पुरुन्दिया। आं दायो दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि दैदेननाय अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय हाबाफारियाव बाहागो लानो सानदों। बे फरायथिनाय हाबाफारियाव आंनि आयदाया जादों बाथौ। बाथौ फैलाव बिलालाथानि सोरजिसिमाव गुमुरा जोबोद आबुर गोनां, जोबोद सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब जिबि, बिफां लाइफां सोमजिनायनि गुदिखौ संदाननानै नायोब्ला नुनो मोनो बेवहाय मुंसेबो नागारजायि मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहेला जिरादानो जादों हा, दै, बार, सान, अख्रां। जोंनि बयनिबो देहाया हानिफ्राय सोमजिनाय, आदारनिफ्राय महर सोलायनाय, सोदांनाय महर। मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बेनि सायावनो सोनारो। बेबायदिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्थै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बेनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हा दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय। देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौ बायदि दुङा सुङा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबायदिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै फुरिलांबाय थायोब्ला बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनाय गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर जाहैयो। बे गासै बिथिंखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो गमामायैनो हा, दै, बार, सान, अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजि जानो हाया। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराइ सि बोराइया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बेनिखायनो बा गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि सा-सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय थसे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम सिरिनजों हेबनाय महरखौबो बाथौ बुंनाय जायो। बे खामानिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होननानै बुङो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बायदियै थाथौ बहरा महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबायदिनो बाथौ बिन्दो बुंनाय जायो। आंनि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय।